रायजो राजा नोंथांमोन साननैल'सै भट होनो थाखाय जोंनि बेसेन गोसा भटखौ जों सोरनो होयोबा मोजां जागोन सोर केन्डिडेटआ जोंनि इयुन जोलैनि थाखाय खामानि मावगोन सोर केन्डिडेटआ जोंनि गासै रायजो राजाफोरखौ लानानै गोजोन थासारिजों लोगोसे गोजोन आबहावाजों लोगोसे गासै जातिफोरखौ लानानै जौगाथायनि खामानि मावगोन बै मानसिनोसो जों गाव गावनि बेसेन गोसा भटखौ होनांगोन रायजोफोर आं दिनै खावलायनो सानो रायजोफोर दिनै 6 दानल' जादों बै 6 दानावनो जोबोद जोंनि ओनसोलावहाय बिटिआर हालामावहाय दाब दाब जायगायावहाय गाज्रि थासारि आरो गाज्रि आबहावा जों नुनो मोनदों बिपिएफ दोलोआ नैबे 6 दानावनो माबायदि थासारि गावजों गाव एना एनि सोरखौबा दम होनाय सोरखौबा दुमखि होनाय सोरनिबा गारिखौ बुख्रुबनाय सोरखौबा गावथारनो दम होनाय बैफोरबायदि थासारिया दिनै जोंनि ओनसोलाव सोलिबाय थादों बैफोरबायदि थासारिनिफ्राय जोङो गोजोन थासारि लाबोनांगौब्ला जों मोनसे मोजां पार्टी जों मोनसे मोजां केन्डिडेटनो जों भटखौ होनांगोन रायजोफोर गावनि बेसेन गोसा भटखौ माब्लाबाबो साना हसिया थुदलाबायनाङा मानो होनना बुङोब्ला जों मिथियो जों बयबो मेगनजों नुदों नङा होमब्ला नैबे 6 मासावनो बिपिएफ दोलोआ बेसेबां माने दावराव दावसि नांलाय खमलाय सोरखौबा दम होनाय सोरखौबा दुमखि होनाय नोंथांमोना नुदों अदालगुरि बायदियावहाय दिपेन बर'नि सापर्टार दिपेन बर'नि कर्मियफोरखौ गारि बुख्रुबनाय मानसिफोरखौ बुनाय आरो दिनै जों नुनो मोनबावदों दतमा समस्तियावहाय राजु नार्जारिनि गारिखौ रबिरामनि माखासे गुन्दा फिनाय माखासे गुन्दा फाथायनायाव बिथांनि गारिखौ खुख्रिबदों बिथांमोनखौ एटेक खालामनो नाजादों दिनै जों बैफोरबायदि थासारिनिफ्राय जोङो गोजोन थासारि लाबोनांगौब्ला गोजोन आबहावा लाबोनांगौब्ला जों इउपिपिएल दोलोखौ बयबो सापर्ट खालामनांगोन आरो इउपिपिएल दोलोआव जों भट होनानै देरहानांगोन रायजोफोर बेखौ आं खावलायो दिनै नोंथांमोना मिथिगौ बिपिएफआ जुदि एमएलए आव जुदि देरहाबावोब्ला आरो बिसिनि गुन्दा आखु बिसिनि दुथां आखु बिसिनि दम होनाय बिसिनि धमखि होनाय सोरखौबा बुनाय सोरनिबा गारि बुख्रुबनाय बैफोरबायदि थासारिया आरो बांसिन बावगोन रायजोफोर बेनिखायनो बैफोरबायदि थासारिनिफ्राय जानगार जानो थाखाय बैफोरबायदि थासारिनिफ्राय गोजान जानो थाखाय जोङो गोजोन थासारि लाबोनो थाखाय जों इउपिपिएल दोलोखौ इउपिपिएल पार्टीखौ जों सापर्ट खालामनांगोन इउपिपिएल दोलोखौ जोङो बयबो सापर्ट खालामनांगोन आरो ट्रेक्टरनि सावगारियाव जों बयबो भटखौ होनांगोन रायजोफोर जेरै जोंनि बिटिसि हालामावहाय हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकार हाग्रामा महिलारि दैदेननाय पार्टी बिपिएफ दोलोखौ सोर सालायगासिनो दं दा नै बिटिसिखौ जयन्त मल्ला बरुवा बायदिया सालायगासिनो दं जयन्त मल्लानि बिथोन बायदियै हाग्रामा महिलारि मावगासिनो दं रायजोफोर नोंथांमोना नुगासिनो दं दिनै बिनिखायनो बिपिएफ दोलोनि भाबै मोजां केन्डिडेट होनो हायाखै बिजिनियावबो बिथांमोना जेनगोन बावखुंग्रियावबो बिथांमोना जेनसिगोन क'क्राझार 3 नं क'क्राझार समस्तियावबो बिथांमोना जेनसिगोन आनिफ्राय दतमा समस्तियावबो बिथांमोनहा जेनसिगोन राजु नार्जारि सारजों मानो होनना बुङोबा गासै रायजो राजाफोरखौ बिथांमोना दम होनो नाजादों बिथांमोनहा दम होयै होयै भटखौ लानो सानदों बुजिनांगोन रायजोफोरजोंबो जोंनि बेसेन गोसा भटखौ 100 थाखानि 200 थाखानि फानबा जानाय नङा जौ लोंहोनायजों बेदर लोंहोनायजों जोङो थुदलाबायबा जानाय नङा जोंनि थासारिखौ नायनांगोन जेरै 5 बोसोराव इउपिपिएल दोलोआ गोजोन थासारि गासै जातिफोरखौ लानानै हाबा मावदोंमोन गासै जातिफोरखौ लानानै गोजोन सरकार दादोंमोन दिनै बिपिएफ सरकाराहाय 6 मासाव मा मावखो नोंथांमोना नुखाबाय बिथांमोननि आखल आखु बिथांमोननि दुथां सोरखौबा दम होनाय सोरखौबा धमखि होनाय सोरनिबा गारिखौ बुख्रुबनाय सोरनिबा गारिखौ एटेक खालामनाय बैफोरबायदि आखुनिफ्राय गोजानाव थानोब्ला बैफोरबायदि थासारिनिफ्राय जों गोजोन थासारि लाबोनोब्ला
जोङो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनांगोन रायजोफोर बेखौ आं खावलायो गावनि बेसेन गोसा भटखौ जाहाथे गोदाव सोराव खालामथों जेरै जोंनि जानायनि मुवा बेसादफ्रा बांनायनिफ्राय बांदों मानि खारनाव बांदों नोंथांमोना मिथिगौ नायदो श्रीरामपुर बायदिनिफ्राय जोंनि जानाय खाद्य आरो जानाय मुवाफ्रा गोबां मुवाफोर फैयो जेरै माइरं संख्रि बानलु थाव आथा मैदा मैगं थाइगं दाउदैनिफ्राय लानानै बयलारनिफ्राय लानानै अमा बोरमा दिनै मोसौ मैसो गासिबनिबो सिन्डिकेट सोलियो बेनिखायनो जोङो बांसिन फैसा होनानै बांसिन रांजों जोङो बायनानै बेसादफोरखौ जानांगौ जायो बियो बिसिनि थाखाय जेबो नङा रायजोफोर जोंनि गरिब गुन्द्रायासो साननांगोन जोंनि इयुन जोलैफ्रासो साननांगोन जे थासारिया मा जानो हमगासिनो दं दिनै जोङो बेसादफोर बायनानै जायोब्ला खम बेसादाव जों मोननो थांला गोबां फैसा होनानै जोङो बायनानै जानांगौ जायो माइरंआनो जा दालियानो जा थावानो जा दिनै बांनायनिफ्राय बांगासिनो दं रायजोफोर जों बेखौ बयबो साननांगोन जों बेखौ बयबो मिथिनांगोन मानि खारनाव जोंनि बेसादफ्रा जानाय खाद्यनि बेसादफ्रा बांनायनिफ्राय बांगासिनो दं जों बेखौ बयबो सिन्ताधारा खालामनांगोन बेनिखायनो आं खावलायो जे बयबो मोजां थासारि लाबोनांगौबा गासै जाथिफोरखौ लानानै जे गोजोन थासारि आरो गोजोन आबहावा लाबोनांगौबा जोङो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनांगोन रायजोफोर ट्रेक्टरखौ जों देरहाहोनांगोन इउपिपिएल दोलोखौ जों बयबो सापर्ट खालामनांगोन दिनै नोंथांमोना नुनो मोनदों नैबे 6 मासावनो बेसेबां दावराव दावसि जौ जुवानि आड्डा बिथांमोनहा गुन्दा फियो गुन्दा फाटायो मानसि बुथारनो थाखाय मानसि एटेक खालामनो थाखाय थांनाय बिटिसि काउन्सिलावबो बावखुंग्रि समस्थियावहाय बिथांमोना एटेक खालामदोंमोन जेरै बैफोरबायदि थासारिखौनो बिथांमोना महर बोबाय थायो आरो बिथांमोनहा सब समय मानसिखौ एटेक खालामनानै बुथारनो नागिरो मानसिखौ टारगेट लायो बे जाहैबाय बिपिएफ दोलोनि आखु आरो बैफोर आखुनिफ्राय गोजान जानोब्ला गोजोन थासारि लाबोनोब्ला जोङो इउपिपिएल दोलोखौ सापर्ट खालामनांगोन आरो ट्रेक्टरनि सावगारियाव जोङो भटखौ होनानै देरहाहोनांगोन रायजोफोर होनब्लासो जोङो गोजोन थासारिखौ जों मोननो हागोन होनब्लासो जोङो गोजोन आबहावाखौ जों मोननो हागोन गासै जाथिफोरखौ लानानै जों मिलायनो हानाय सान हर जों घुरिनो हानाय बैफोरबायदि थासारिया फैफिनगोन जेरै 6 मासावनो जोङो साननांगौ गोनां जादों बिपिएफ सरकार सालायनायाव जों गुबुन जायगाफ्राव थांनो हाया जों बै समाव थांनो हायोमोन 5 बोसोर इउपिपिएल सरकार सालायनायाव जोङो हारसिङै गुबुन जायगायाव थांब्लाबो हर सानजों थांलाय फैलाय जों खालामनो हायोमोन दा बिपिएफ सरकार सालायनाय लोगो लोगो जोङो गुबुन गुबुन जायगाफ्राव जों थांनो हाया हारसिङै जोङो थांनो हाया फैनो हाया बैफोरबायदि थासारिनिफ्राय जोङो गोजोन थासारि लाबोनो थाखाय थांलाय फैलाय खालामनो हानायनि थाखाय जोङो इउपिपिएल दोलोखौ सापर्ट खालामनांगोन रायजोफोर आं गुरै खावलायबाय बेखिनिखौनो बुंनानै आङो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो थाखाय आं बयखौबो गुरै खावलायो रायजोफोर थेंक इउ